ना 2टासोआव आतसा ओमफ्राय कल खालामनानै फैबाय आरो ओमफ्राय मानसिया बिनि सानसे ना साननै सिगां बिमाया फैसा हैदोंनो हस्टेलाव आतसा बे फैसाजोंनो बियो ड्राग्स बायदों जाहैदों औ बे बाबु स्टेटमेन्ट होनाय बायदि दै औ बाव पुलिसफोरनि सिगाङाव होनदों नालाय ओमफ्राय स्टेटमेन्ट होनायाव बे खोथाखौ होनदों आरो ओमफ्राय दाना बे गथ'आ फैबाय फैनानै गावनो ड्राग्सखौ फुरा लाबोखादोंनो आतसा लाखानानैसो फैदों आरो मोदोमावबो लाबोबावदों औ आंना फिसाया ड्राग्सखौ लालामोन आंना रिहाबाव दोननानै बियो 6 मास 2 बोसोरसेयानो जानोसै बाबु आतसा बोसोरसेयानो जाबाय औ ओमफ्राय नागारनानै रिहाबाव थांनानै फैखांनानै बोसोरसे जाबाय आरो दा आतसा ओमफ्राय बियो जौ ओमफ्राय सिगारेटजों थायो आरो आं निसाखौ होनाय औ ओमफ्राय बे बिदिजोंनो थायै थायै थाबोबाय ओमफ्राय लोगोफ्राबो बिदिनो फैयो थाङो ओमफ्राय दाना ओइदिनखालि बियो बे जिनिसखौ जानानै फैनानै आंनि न'आव फैनानै उन्दुफैदों आतसा औ ओमफ्राय उन्दुफैबाय नालाय दाना आंनि फिसाज्लाया उन्दुथों मेंनानै फैदों होननानै बुंदों जाहैदों औ स्टेटमेन्टाव होनाय बायदि आरोखि हो ओमफ्राय उन्दुदों उन्दुनानै उन्दुनायानो उन्दुस्रदनाय ओमफ्राय बाबुआ थिग 4:30 ओंखाम जानो बियो साननि ओंखामखौ बिदि बेलासियावसो जायो ओमफ्राय दाना दावदै एवलायनानै ओंखाम जादों जाहैदों ओंखाम जानानै नायोब्लाबो बे उन्दुदों खंख्रदलायनाय ओमफ्राय दाना गावसोरबो साथामजों उन्दुफाबाय बेजों सानैजों उन्दुफाबाय उन्दुफानानै जेब्ला सिखारो होमब्ला मानसिया गैला ओमफ्राय गैला नालाय बिसोरो उन्दुस्लदबाय ओमफ्राय नारलायलायबाय मालायलायबाय जाहैदों सानैजों ओमफ्राय मा खालामनाया मोजां संख्रि दौबा बिदि अभार दस जानाया हुस फैयो होननानै संख्रिबो दौलायलायदोंनो गुस्थियाव हुफ्ले हुफ्ले ओमफ्राय हाथाय अरजाबजोबखाबायमोन जाहैदों होनबा ओमफ्राय दाना बिसोरथ' उन्दै मानसिफोर जाहैबायना मा खालामनाय गारजेन गैया मा गैया ओमफ्राय बेबायदियावनो बिसोरो माने आन्दा हारायनानै गोथैखौ मा खालामबाय न'आव फैबाबोथ' रायजानो गिबायना गारजेनफोरजों हाखु दाखु बोखारनानै मोनाबिलि लांनानै बेहाय दोनहैदों जाहैदों बिसोरो गावसिनि देद बडिखौ गावसिनि दायखौ एरायनो थाखाय आरो ओमफ्राय बिसोर जाम्बाना जेबो रोङा ओमफ्राय खमसे खम हस्पिटालाव लांबाबो गावसोर जाबायमोन बा गारजेनफोरखौ खोन्थाबाबो जायोमोन ओमफ्राय जोंबो मिथिया बे गथ'नि न'आ बेहाय ना माहाय उनावसो नैबेयावनो खाथियावनो होननानै मिथिबाय ओमफ्राय बे गथ'आ बेहायनो जुदि न' खाथि मोनबा न'आव थांबाबो जाबायमोन बियो औ 5 सेमिस्टार ओमफ्राय न'आवबो थाङासै आंनावसो फैनानै नै आंनि फिसाज्लाजोंसो उन्दुफैनानै बेबायदि अभार दस जानानै बेबायदि जिउ गोमानांबाय आरो दे दा बेनि थाखायसो जोंना नै दा हमजानाया बेबायदि जादों आरो आंनि फिसाया बेजोंबो लोगो नंखायामोन अन लोगोआ नैबेसोमोन एखेलेगे स्कुलाव फरायलायनाय बेबायदि आरोखि घटनाया दा बेखौनो दाथ' माथो होनबावनो गाज्रिया गाज्रिजों सनदेरो होननाया बेनो जाहैबाय जायखिजाया जाबाय घटनाया माथो होनबावनो सोरखौथो माथो दुसिनानै लाब मोनबावनो ना दे बिदिबा माने ड्राग्स सोबनानै फैखादोंमोन बियो औ गोसोथोनायबो दंखायोमोन होनबा ना माथो गोसोथोनायबो दङमोननो बे हमजानाय राजिब होननायनि गोसोथोनायखौनो गोसोथोयो होननाय खोनादों आरोखि दा माने दावराव जालायदों गावजों गाव गावजों गाव दावराव जालाया ना मालायामोनथाय मोनथिया आतसा आं बिनि मिमांसा खालामनो थांनो ना मानो बिदि होननानैसो फैदों होननानै खोनादोंबो आरो खोनानाय बाथ्रा दा बबेसिम सबानो सैथोबो जाजोबा दा सोरनि दाया नंगौ नङा बेखौ दा पुलिसफ्रा तदन्त' खालामनानै पुलिसफ्रालाय जोंनिया तदन्त' खालामखाबाय ओरैनो औ दा स्टेटमेन्ट लाबानो मोनजोबगोन औ औ औ बेनो आरो ना माबायदि जाखो माखो औ औ मोनजोबखागोन ना औ औ दाथ' मानसिया थैबाय जेखन दायनिगिरियाथ' नोंसिना जाखासिगोन औ जाखासिगोन बेनो दा बे बिसोरो आरोखि जुदि मानसिफोर थैबाय होनना मोनथियोब्ला डाइरेक्टनो फेमिलिफोरनो खोन्थायोब्लाबो एसे मोजां एसे जागौमोन मोजां लामायाव फैगौमोन बेनो आरो बिसोरनो बेनो एकमात्र भुला बेनो लांनो नाङामोन आरो उन्दै मानसि एसे मेन्टेलिटियाबो एसे बारा स्ट्रं नङा जाहैबाय औ बे खेथ्रआव खोन्थानो गिबाय उम मा जाबावगोन मा मागोन बिदि सानबाय बिसोर औ
आंबो न'आव गैया जोंहा नै दा बे अक्ट'बर मासनि गिर्जा रजि गिर्जा जायो नालाय न'खर गिर्जा दैलि थांनांगौ जायो आं थांनाङो 4टा 5टा ओमफ्राय बिफायाबो 6टा 6:30 7टासिम थानांगौ जायो बिदिबा बेबायदि माने साथामजोंनो ज' फैखादोंमोन बिसोरो माबानिफ्राय कलेजनिफ्राय कलेजनिफ्राय 3जों ज' नङा जोंना बाबुआ न'आवनोखा औ जोंना बाबुआ न'निफ्रायनो ओंखारखाया आतसा न'निफ्राय ओंखारा बे बेलासिबा एसे दखानाव थांनानै हय जाग्रा लायगोन हय बिरि लायगोन हय सिगारेट लायगोन ओमफ्राय थब फैनानै न'आव हाबनानै दरजा बन्द' खालामनानै थाफैफिनगोन बेबायदि ओमफ्राय नै बेसोर सानैयासो बेबो हस्टेलनिफ्राय फैदों बेबो लजिंनिफ्राय फैदों ड्राग्स जानानै थैनाय जाहैबाय आरो अभार दस लानानै थैनाय जाहैबाय आरो थैफैनाय बे हस्टेलनिफ्राय फैग्राया बे खानाय गोलावा ना मामोन खानाय गोलावा जोंनिसो ए खानाय गोलावा नोंसिनि फिसाला औ खानाय गोलावासो जोंनि आतसा ओमफ्राय बिसोर सानैजों माने फैदों आरो औ बैसोर सानैया फैनाय बेबो गावनि न'आव फैनानै थाफैदों औ ओमफ्राय नैबे जै दिन थैदों ओइदिन फैनाय बैयो ड्राग्स माने लानानै जाय मानसिया थैदों बे अलरेडि माने ड्राग्स जानानै अलरेडि लानानै फैखानायखा ड्राग्स जानानै फैखानायखा आतसा बिजि थिजि लानानै फैजोबखानायखा आरोखि अभार दस जाफैदों आरोखि बियो मानसिया फुरा माने हुसानो गैयासिम फुरा हुस गैखाया आतसा ओमफ्राय नोंसिनि न'आव थाफैदों औ जोंनि न'आव थाफैदों थाफैनाय लोगो लोगो उन्दुफैदों औ उन्दुफैबाय बे आरोखि उन्दुनानै डाइरेक्ट बिसिनायाव फैनानै औ थाबाय डाइरेक्ट बिसिना ओमफ्राय गावसोर उन्दुदोंखौनो सानदों लोगोफ्राबो औ जोंनाबो बाबुआ ओमफ्राय बै माबा हमजाफानाय गथ'आबो औ ओमफ्राय बेबो सानबाय उन्दुदों ओमफ्राय गावसोरबो उन्दुफालायबावदोंनो दसे ज'नो ज'नो औ ओमफ्राय गावसोर जेब्ला सिखारनो होमब्ला बे हुस गैला औ थैनानै थाबाय मानसिया थैनानै थाबाय मानसिया औ दाने नों नोंनि न'आव थैनानै थायोब्ला नों माबायदि साननाय दा बेखौ बिसोरथ' माथो साननो रोङाखिसै साननो रोङाखिसै औ बेबादि जादों आरोखि घटनाया मेन घटनाया दा बे प्रब्लेमा नोंसिनि न'आव थैबाय नालाय दा औ दा जोंनाव ब्लेमा गोग्लैबाय ब्लेमा नोंसिनाव गोग्लैबाय प्लास औ माने लोगो बेनो आरो हिसाबैहाय नोंसिनाव उन्दुफैनानैहाय औ न'खराव फैबाय नालाय दा औ गिनानै गोथै डेड बडिखौहाय गारनानै दोनहैबाय दा औ गारनानै दोनहैनानै बे बडिखौ पुलिसफ्रा मोनबाय उम मोननानैहाय बोरै जाखो माखो थदन्त खालामनायनि गेजेराव दा औ खोथाया दिनै खुलासा जाबाय आरो औ दा थदन्त' खालामबाय खालामजोब्बाय ओमफ्राय गुवाहाटि नै डाबल लांदों मैयाबो लांदों मैयाथ' बिसोर जोंनाव लाबोबाय पुलिसफ्रा औ औ जोंनाव लाबोनानै स्टेटमेन्ट लाबाय माब्रै लाङा माब्रै माया फुथुला लालायनानै औ बेखौ माबोरै बिसोरो फोथांफिननो थाखाय माबोरै खालामा बेखौबो बिसोरो देखायनांजोबबाय औ जोंना बाबुआनो स्टेटमेन्टखौ होदों औ गावनि न'आव जाजानाय हिसाबै उम ओमफ्राय बे खेबस्रि आरोखि आं बुंहरबाय आरो ओमफ्राय नोंसोरनालाय माहायथोमोन मादै न'आ आंनि क'क्राझारावनो नैबे बाजै हटेलनि अप'जिट आसा बेयावनोखा माने जोंबो थांदों थांनायालाय बाव ए जायगायाव उम जोंथ' मिथिया दाबो थांनानैहाय बिदि जों थैनायखौ नुहैबाय औ दा माबा बिदियावनो दा माने मबाइलफ्राव गोरोन्थि ओंखारलायनाया नैबेबायदियावनो जायो आरोखि माने मिथिया हसिया माने बैनि माबाखौल' लानानै होबाय थाबाय ओरैनि पकेरावबो उदिस लायाखिसै नै जोंनि गरिबबो जाहैबाय माबा खालामनोबो मानसिफोरजों माबानो हायाखिसै बे बेनो खेथ्रआव माने सैथो खोथाखौ मोनथिनो टाइम नांगौ औ औ अरजाया जायो दा अरजाया दा कन्ट्रल इसोर दं खालामनायनि बेहाय उनाव औ इसोरानो गासिबो खालामजोबथोंसै दा इसोरनि सायाव निर्भर खालामबाय थोदन्थ खालामनायनि गेजेराव मोनजोबबाय खुलासा औ बेनो आरो गावसोरबो सैथो खोथाखौनो गासैबो खिन्थाना लाजोबखाबाय ओमफ्राय रिपर्टआवलाय माथो मोनमारदों बेखौनो मोनखादों रिपर्टआवथ' बिसिने पस्टमर्टमावथ' सेस अभार दसखा खामजोबखादोंनो गोदोनायानो गोदोना बिखाथिं खामजोबखादों औ खामजोबखादोंनो ए होमबालाय अलरेडि माने बिदि होनबालाय जमा लानानै जाखाबाय फैखानानै माबानायखासो औ दा बै दायया जानानै फैयामोनलाय इयो इदि माबा बेहुस जाफैयामोनथ' औ जानानै फैबाय आरो मानसिया जोंनि फिसाला बिदि मानसि बुथारग्रा जे मानसि जे सासे बुथारनाय गावनि लोगोखौ बेबायदिबो हाखाया ओरैबायदि लोगो अनग्रासो आंनि फिसाया औ आंखौ लोगोफोरखौ मालाबाबो बखि होआबो रायहोआबो औ ओरैबादि बियो लोगोफोरखौ ओरैबादि अनो औ ओरैबादि अनखायो माने रावखौबो जेबो होनहोआ औ आंसो उल्था राग जोंनानै रायजायो बेबायदि
ओमफ्राय दा बिसोरो फंबाय मोना जेलाव थांबाय? औ थांबाय दिनैहाय लाबोबाय नैबहाय जेलाव क'क्राझार जेलाव। ए ओमफ्राय बेसे गोबाव दोनगोन बायदि? बिसोरखौ 3 मास दोनगोन होनदों खिन्थु आं बाबु औ माने एसे थाथ'थों नंदों खारन बियो नैबे नै दाख्लैनि केसावहाय बियो ड्राग्स मोनफिनदोंना। औ ड्राग्सखौ लाफिननाय जाबायना औ बे सप्तासेया लाफिनबाय बियो। उम ओमफ्राय गुवाहाटियावहाय थांनानै थायनायावबो बियो लाहैदों। उम ओमफ्राय नै दा लानाय जाबाय उम ओंखायनो आं